आं गोसोखौ दुखुबो मोनो आरो गोजोननायबो मोनो। आंनि न'आव माने जेबो इदि केपासिटि गैयामोन नालाय बेखायनो नोंनि आइ आफामोननिसिम मा फोरमायनो सानो? इखौ भिजुअल लाथ'नो भिजुअल लाना दानना दोन। आंनि मुङा दिपुल दैमारि। आं 2 नं माद्राबारि गामिनि। आफानि मुङा MLA दैमारि, आइनि मुङा सनालि दैमारि। आं इण्डियान आर्मियाव 9 खालार खालि आं बे इण्डियान आर्मिजों खुंजानाय इन्टारभिउआव आं उथ्रिसार जानो हादों। माबायदि मोनदों गोसोखौ? आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। सारमोननि अननायाव आं बेसिम लेभेलसिम थांनो हादों। बबे लेभेलसिम आङो क्लास 6 निफ्राय आं बे खेलाखौ आं गेलेजेनदों। जोंनिनो ओनसोलनि मानाव बाजार गामिनि बरमाज्रा एरियायाव आं मुं थिसनदोंमोन। बे मुं थिसननायाव आं ट्रेनिं आरो माने उसु गेलेदोंमोन डिस्ट्रिक्ट लेभेलाव। ओमफ्राय मेडेल लानानै स्टेट लेभेलसिम आं देरहासार जानो हादोंमोन। आं बे सार्टिफिकेट मेडेलजोंनो आं इण्डियान आर्मियाव स्पर्ट्स खथायाव आङो मोननो हाबाय। आं गोसोखौ दुखुबो मोनो आरो गोजोननायबो मोनो। आंनि न'आव माने जेबो इदि केपासिटि गैयामोन नालाय बेखायनो नोंनि आइ आफामोननिसिम मा फोरमायनो सानो? इखौ भिजुअल लाथ'नो भिजुअल लाना दानना दोन।